सना, नों मोजाङै थादे। आं सहराव खामानि नागिरनो थादोंसै। बेबायदि थाबाय थायोब्ला जोंहा इयुनाव गाज्रि जागोन। दे थां होनब्ला आंबो न'आव माब्रै थाबाब्रै थाबाय थाबावनो। साख्रिफोरखौनो एप्लाइ खालामनो। मोजाङै थादे सना, आं थाब फैफिननो नाजागोन। थाब फाइन गुबुननि मबाइलजोंब्लाबो रायलायहर सना दे। थांदो। उइ, बोराय खोनादोंना? जावाया माथो खामानि नागिरना बेंगलुरुआव थांबायनो। थांथो, खामानि गैयाब्ला मा खालामना सोलिगोन, थांथो। थांथो। फिसाजोखौ न'आव लाना दोनफैब्ला हामगोमोन नामाथाय? बहा फायदेमोन बिलाय खारखानाय मानसिया? गामिनि स्कुलाव फोरोंगिरि नांगौ जादोंमोन। फिसाजोखौसो गोनफायनाया हामगोमोन नामा? Good morning class and welcome. Let us begin. Today we will discuss Indian literature. This is a vast topic. बा नुदों सानसे समाव साइकेलजों हिनजावखौ लाबथिंनाया दिनै गारिजों गिदिंनो हानाय जाबाय। बिफोरो गासै मेहनत खामानि मावबोला जाफुंखायो। आयो, हाय जावाय फैदो, फै। न' सिङाव फोज'हैदो माबारै? थौदो जावाय, नुदुं मानसिया खामानि मावबोला माब्रै देरहानो हायो? आगोलनो सानैबो क्वालिफाइ खामोन। बेखायनो देरहानो हादों। बेखायनो मानसिया मेलेम बाहायनांगौ। जोंनि गामनि बिखायाव जोङो अरायबो जिरायो। बै नुहुरनाय गामिया जोंनि गामि, गय फाथै सारि सारि, गोजोनाव आरो गारांनि मोनसे सुन्दर मेलन। बियो जोंनि गामि, जोंनि अननायनि बिल'ल'। बै नुहुरनाय गामिया जोंनि गामि, गय फाथै सारि सारि, गामि जोंनि अननाय जोंनि। सोरगोनि महर लायनानै जोंनि गामि, अरायबो रंजानाय आरो अननायनि सुमि। हाजो आरो दैनि गेजेराव गोमोनानै जोंनि गामिनि सानस्रिखौ लायो गोसोआव लाबोनानै।